everyone, good evening बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा रेडि जादों आरोना फिसा फिसौ आलासि जाहैनो जोंहा बाजै उन्दैनाव आरोना थ' सोर सोर आलासि जाहैगोन बेखौ आङो खोन्थानोसै आरोना लोगोफोर रेडि आरोना आंनाथ' न'आव गाननाय बेनो आरो ड्रेसा ओमफ्राय सोर सोर बेयो आंनि बियानै जोंहा एस पास जाबाय 5 लेटार लानानै बियानै आरोना ओमफ्राय दा बबेयाव एडमिसन मोनगोन थ' एप्लाइआथ' खालामदों ओमफ्राय उनाव खबर मोनगोन आरोना ओमफ्राय जोंहा आंनि प्रिन्सेस बहा थांनो नागिरदों खोन्था दादा रोदोममोनाव ने जोंहा आलासि जाहैनो नागिरदों डिनार जाना फैनोसै आरोना ओमफ्राय ओरै दं आंनि नै फिसा हौवा हायबल' माबा स्प्राइट लोंदों आरोना दासो बेखौनो नेबाय थादोंमोन जोङो टिउसनाव दंहैयोमोन बियो दा फैबाय आरोना फिसालाया जों थांबाय थानोसै आरोना रेडि जाखाबाय ओमफ्राय अखाया दा नागारथ'दों थांसै आरोना जों जाबलांसै आंनि स्करपिय'जों अब्ला बाय बाय बयनिसिमबो